Hello everyone, kulumbai. Welcome back to my channel. नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय. जोंहा दिनैहाय नै ना मिजौ एन्ड मावा मिक्स बिदि लाबोदों आरो दा बेखौनो जोङो गोबावनि उनाव मेनानै जानोसै होननानै सानदों. दा बेखौनो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानबाय. जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा नायलांबानो जाबाय. आङो नै फार्स्टआवनो थालिर बिलाइखौ सुग्रोबाय. सुखांनायनि उनाव एसे हांबाय हांनानैहाय ओमफ्राय नै बिथिं सामब्राम गोजा सामब्राम गुफुर बानलु बेफोरखौ रेडि खालामखाबाय. ओमफ्राय दा नै लाइ बिलाइखौ होनानै बेनि सायाव दोननानै जोङो गासिबो हालदै संख्रि सामब्राम बेफोरखौ होनानैहाय मिक्स खालामसै आरो ओमफ्राय दा बानायलांसै नायलांबानो जाबाय नोंथांमोना. दा जोंहा जाबायानो नै प्रसेसखौथ' नोंथांमोना नुखाबायानो एकदम सिम्पोल आरो नोङो गेसखौल' एसे खेल लानांगौ आरो जेनेबा एकदम फिसायाव दोननांगौ सिमावहाय दोनथारनांगौ ओमफ्राय खोबदो नायदोलाय बिदि खालामनांगौ आरो ओमफ्राय जुदि बेयो खामबाथाय नोङो जाबाय आरो ओमफ्राय नोङो लास्टआव दुनिया माबा माबि होनो हाबाय. जोंहा दुनियाबो लायनाय गैयामोन ओंखायनो जों बिदिनो सिफ्लेबाय आरो दा बेनोमोन दिनैनि ना मेनाया. नोंथांमोनाबो बिदिनो बानायनानै जानो हागोन. ओमफ्राय दिनैनि भिडिअखौबो आं बेयावनो दोनथ'नोसै. नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन. बाय.